मिशनारि फायागा चिनि चेरारक चिनि बररक ताबुक चाति इनि बासामले चिनि दफानि बागै डाक्टर इन्जिनियर अफिसार कत कत बंनि अबदान दङ बर जदि फाया हांगा चिनि जों चिनि बरक मुसुक आगो गैमांलाखौ बर जदि तेव साकां फायागा चिनि बरक डाक्टर इन्जिनियर माइखौ चिनि बिसिं बासांग हाबै चिनि बररकनि बागै जेबाबे सामुंतां दङ बरक न पाइफला हामबाय सामुंतां दिनि गलति किजा बिचार नाय न सालचा सेकांदा सालै सेकां आं नेपालथिलाव थांजाक कायसा चेराय ओ जागा पुकुराव थाङै सुइसाइड खायजाक मानजाखा ओ थैनाय चेराय हा रियां गफा ओ चेरायनो दैसे ओ फादार सं सिस्टार सं बंग माने स्कुल बन्द खालामनाय बंग प्रसाद किचा मिचा गलतिं नायनो कुमारगत थाङै थैगा चेराय मासा कुमारगत थैमानि परे फादार सं थानो अनेक टर्चार जों बांनो साहाय्य मा खायनाय बरनि बिपद फुरो जों मा बासानाय चिनि बागै बर चिनि मनफट फायमानि यागले मनफट आइसे स्कुलनि नाहारिसे तिनि ओ चेंखरु कामी स्कुलनि अनेक अबदान दङ तिनि स्कुल फोरों हागा तिनि ओ जागा कोनो बर फायग्राखौ ओ स्कुल न जों बानसिनि मादारिं नाय ओ स्कुलाव रखा मा खायनाय फादार सं ब्रादार सं लगे जों मा दंनाय बरनि जेफोर बिपदफोर जों मा बासानाय जों सरकार दङ आंबो दङ ब्रादार सिस्टारनि लगे जे खायना नां खायनाय ते मो कामिनि बागै कामिनि दिनै चा कामी फान चौधरी ते समस्त कमिटी एडवाइजर कमिटी नर आचुगे सिद्धांत नाङै मो पारानि तमा खायना नाङा बियां लामा खायना नाङा ताम खायना नाङा मुदै हाय सिद्धांत नय प्रपोजल तुगे आं खनि फाय आं खायनाय आं बनरनि न कायसा ताकु ते उरो जारा पढ़ाशोना खायने दो आगे तो सीबीएसई आता सीबीएसई नम्बर काहाम माने उरोनि जारा पास खाय दङ उरोनि भबिष्यत दङ ओ मनफट स्कुल सुनामनि यागल तिनि रेजाल्ट काहाम खायै ओ चेरार भबिष्यत चिनि कि प्रसाद दफानि चाहते हुई जतन चेरार हुकुम आबाइन बागैनो जत गार्जियन जरा ओ चेंखुर कामिवा तंगनाय ओ पारानि जत शांति शृंखला जे नियम कानून मानि ओइ चले ओइ ओ चेंखुर कामिनो तेबो पुसुक साकाव कारी ओइ जों तेबो साहाय्य खायना नांनाय ते ब्रादार सिस्टार संग जों तेबो साहाय्य खायना नांनाय जों हानजाखै सामुं मा तांलायनाय पलिटिक्स कतरिया केबा मथा हनि बुलायो मथा बीजेपी सीपीएम कुनो बुलाय तुलाय करै ताखु बुहुम मा हामजालायनाय बुलाय तुलाय हाकाय चिनि दफा उकल कुरुत कलायो राबार ताम फायजानो बुक्ति प्रासानो ताम फायनो ति प्रासानो साबनि लसो चिनिनो लसंगो आबायनो पार्टी जेसा कोनो जाजा हामजामा खायलायदि म पारावा जेसा जे जाजा हामजामा खायनाय किन्तु काम खायफोरखौ थांजागै सामुंमा खायलायनाय पार्टी जे जाजा हामजामा खायदि म पारा तेवा आगथों म पारा तेवा कुसुको काथों होनो आं ईश्वरनि थाखाय प्रार्थना खायो तेव कामिनि बर रंथानिबो आं कामिनि बर रंनि बागै आं प्रार्थना खायो ईश्वर जतनि नग्न कोनो शान्ति तंथो जतनि नग्न कोनो खुशी तंथो हुनै आनि कगरन पाइखा जतन खुलुमखा जतन हामबाय